लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दायो मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर आं मानि सायाव भिडिअ लाबोदों नोंगौ थारैनो लोगोफोर जोंहा दिल्लीयावहाय दाखालि बड'लेण्ड महोत्सव जानायमोन नङा होमबा लोगोफोर बेवहाय बड'लेण्ड महोत्सवआव जाय बिथांमोनहा थांना फैदोंमोन जाय लाइमोन सिख्लाफोर बिसोरनि माखासे जोंहा भिडिअ नुनो मोन्दों ट्रेनावहाय फैफिननाय समावहाय दा नोंथांमोना नायब्ला बुजिगोन दा जोंहा नैबे भिडिअआ भाइरेल जागासिनो लोगोफोर दा बिसोरो बड'लेण्ड महोत्सवआव दिल्लीयाव थांना फैनाया मा सिस्टेम मोसादों नङा होमबा लोगोफोर दा नैबे भिडिअ भाइरेल जागासिनो जोंहा नैबे मोसानाया दा नोंथांमोननि थाखायब्ला मा सानो भिडिअखौ नायग्रोदो अब्ला बुजिगोन लोगोफोर लाइमोन सिख्ला नङा होमबा लाइमोन सिख्ला सानै बे बिथांमोनहा दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव प्रग्राम जोबनानै फैफिननाय समावहाय ट्रेन सायावहाय माबायदि मोसाबोदों नङा होमबा लोगोफोर एन्जय खालामबोनायखौ जों नुनो मोन्दों दा नोंथांमोना बे माखासे भाइरेल जानायनि बे भिडिअ गोसारनायखौ नोंथांमोना नुनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय दा नोंथांमोननि थाखायब्ला मोजां जादों ना मोजां जायाखै नोंसोर बिजिरनो हागोन लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय दा आंथ' जेबो बुंनो सानाखै बिसोरनि थाखाय दा नोंथांमोननि सिगाङावसो आं बेखौ भिडिअ लाना फैदों नोंथांमोना मा सानो नैबे भाइरेल जानाय भिडिअखौ आरोखि ना लोगोफोर बेनिखायनो आंनि बुंनो साननाया नैबे मोनसेल' लोगो नोंथांमोन दा हजों जोंहा दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सवआव गानफब जोमफब जाथिनि दख'ना आर'नाइ बेफोरबायदि डिसिप्लिन देखायहैनायजोंल' जाया नङा होमबा लोगोफोर जोंहा थांनायनि फैनायावबो जोंहा डिसिप्लिन लाखिनो रोंनांगोन हजोंहाय जुदि डिसिप्लिन देखायहैदोंब्ला जोंहा थांनायनि आरो फैनायनि समावबो जोंहा डिसिप्लिन देखायनो रोंनांगोन दा आंनि बुंनांगौआ बेल'खा लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय दा दिनै भिडिअ बेखिनियानो लोगोफोर बाय बाय